সালো যে এমডিসিংগি সপোর্ট না মানে ইয়াগুলো ববহাই ওয়ানসুং বিশি বুসুনি বলো তিনি তেইশে আর মাথায় जोंनि खरगनै जेरै बरम गोनांखौ हास्ते फानि संजाक खरगनैजों जोंनि आरो शपथ नाहारका समाय तांखा काउन्सिल चेयरमैन दिनै बरम गोनां चेयरमैननि थानि जोंनि नमिनेटेड खरगनै एमडीसी जिनि तो कोनो सीट सिक्री 28टा प्लस 2टा जे 2टा तंगमानि समस्त त्रिपुराव थाङै जों सामुं खालायनायनि बागै जों दिनै बोखा फानसतनजा जोंनो जे गभर्नर जोंनो आरो सिलेक्शन खालाय हरमानि समस्त त्रिपुरानि एडीसी जे तंगमानि एडीसी नि बिसिंग एडीसी नि बरक रकनि बागै सामुं तांनानै जोंनो जे दायित्वनि मानि खाक्रा खालायनो जों दिनै गसबै नाहारै समाय तांगै जों याप्री दिनैनि जों बारनानि जेंखा टाउन बागै हेंगाय और जों खरगनै जे नमिनेटेड जे एमडीसी मानि जोंनि जतन होने सामुं गोबां कुब तानि बागै हेंगे जों कुन पार्टिकुलार कायसा सीट कनफाइनिं तंगिया जों 28टा जागानो थांगै समस्त 587टा विलेज कमिटी एडीसी नि अ जागा थांगैनो सामुं तांनानि बागै जोंनो जे बारजारि मानि अ बारजोंनो जों दिनै यासागैनो हाका आवन बागैनो जों दिनै जिमि फान सतनजाक खा सतनजाक याप्री जों दिनै जिमिनानि थांनाय सालो जे त्रिपुरा मथाव नों हाममानि यागलो तिनि ब पार्टी नोंगै नों तिनि और काउन्सिल सपोर्ट नाहारजाक जों दिनै जेटा सपोर्ट नाहामानि तो आबो गभर्नर तो जत बरमनि गभर्नर तो कांग्रेस बीजेपी सीपीएम मथा हिने करे गभर्नर न किंतु जों अरबो जों कसाराव खाय सुना और सीट एलटमेंट खायजाक हाइफानो जों त्रिपुरा राज्यनि एडीसी नि जिनि बरक रक जे लाहानाथि तंमानि बरक जे सानमानि बरक जे नायमानि आबुनि सिमि जिनि याप्रि जों उक्लक उसलुगला टाउन बागे हिंकाय जिनि बरक रक एडीसी बिसिंग तामो खमाय तंखा तामो खसो तंखा बंनि तामो मानजुजाक या उंगै तंखा बरक ब तामो मानना तंमनि तामो माया उंगै तंखा आबुनि बागैनि जों अ सामुं तांना बागै जों आगबजाक ओंखाय हायफानो आबो त्रिपुरा राज्यआव एडीसी तुयै जे सानलायमानि त्रिपुरालेण्ड फानो हिन्दी ग्रेटर त्रिपुरालेण्ड फानो हिन्दी आबो मांखांखाय जों आरो नमिनेटेड एमडीसी खरगनै जिनि आं जिनि ताम साया उंनान तंबा आबो जतनि आबो सीपीएम कांग्रेस बीजेपी नि इशुया आबो समस्त एडीसी बिसिंगै जिनि बरकनो कथां तन्नान हेंगाय आबो भारत सरकार बाबो नायखलो भारत सरकार नि बिसिंति संविधान नि बिसिंति जे साजाकमानि आबो कथां तंगो अ लाइबुमा कथां तंगो अ लाइबुमाने मारि रुबैनो जे साननाय सानो अ सानमानि जागावो आबो काहामदे हाया हिने वानसुंनान जराया आबो काहाम न हामयाकुस गुरै संविधान नि ब सामुं ब मानै ब लाइबुमा रिगजाक हामिया तंबा आबोनि बागैनो आंखाय हिनो जे सानमानि आबो जों जेटा कुनै और नमिनेटेड एमडीसी जों टाउन बागै उकुलो कुसुलनानबा आबो हिना आं खासं बुसानि सालो ब मथानि गै नों सामुं तांनाय वानसुं बाहायनि फाइनाल सालो तो जों जोंनि त्रिपुरासारावनि बागै और जे तंनाय हिंदू मुसलमान दिनै त्रिपुरासायाबो तंगो एडीसी 587टा विलेज कमिटी नि विलेज नि बिसिंग जिनि जे बरक दङ बरक नन सरकारनि सुजुग सुबिदा नग थां तुनै रिनाय बागै जिनि जत नुले जों खाब्रमै जों सामुं तांनानि नांगौ जों सामुं तां